Hello friends, Khulumbai. Angni munga Barasha Rani Basumatary. Angni channel nongthangmon gasikhobo ang baraयबाय. Oमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जाबाय जोंनि Pattaya second dayनि experience. So आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ अननानै जोबजासिम नायगोन। गोजोन्थों। Good morning friends. दा जाबाय 7:30 फुंनि. So जों ब्रेकफास्टनि थाखाय रेडि। दिनै जों थांगोन Coral Islandआव। So ब्रेकफास्ट जानानैनो जों डाइरेक्ट Coral Island थांसै। So नायनोसै Coral Islandआ माबायदि। So friends, जों दा सफैबाय Pattaya beach नै ओमफ्राय दा जोंखौ Coral Island लांसिगोन बिदि स्पीड बोटजों ओमफ्राय Coral Islandआव माखासे वाटार एक्टिभिटी दं नायनोसै जों माखौ खालामनो हायो ना हाया। So जोंनि आखायाव इसोरो व्हाइट कालारनि बिदि रिबन खाना होदों ओमफ्राय आखायाव नम्बर 7 होनना लिरनो होदों मानोना जोंनि ग्रुपआव 7 मेम्बार्स दं ओमफ्राय जों गासैखौबो बेलेग ग्रुपजों माने ज'नो लैथो गेजेराव लांसिगोन। So दा जोंखौ बे नुनाय स्पीड बोटजोंनो लांसिगोन लैथो गेजेराव। So friends, जोंखौ स्पीड बोटजों दा बिदि मोनसे जाहाज दङ लैथो गेजेरावनो ओमफ्राय बेयावनो लाबोबाय ओमफ्राय बेयावनो जोंखौ बुजायना होदों अबे मोनसे एक्टिभिटीया बेसे लागोन ओमफ्राय जेरै बायदिसिना एक्टिभिटी दं पेरासेलिं सी वॉकिंग स्कुबा डाइभिं ओमफ्राय आं पेरासेलिंखौनो खालामनो सानबाय ओमफ्राय गासिबो जुदि मोनसे पेकेजाव लानो हायो बेयो 2000 बात गोलैयो ओमफ्राय आं पेरासेलिंखौनो लाबाय पेरासेलिंआ 500 बात 500 बाटा इंडियन रुपीसआव 1250 रुपीस जायो ओमफ्राय पेरासेलिंआव एक्चुअली पेराशुटखौ बिदि स्पीड बोटजों खाना होयो ओमफ्राय इसोरो बोयो स' बिदिनो बैनाय बायदि एक्सपिरियेन्स बाट पेराग्लाइडिंना एसे बेलेगमोन ओमफ्राय पेराग्लाइडिंनि भिडिअ'खौ नोंथांमोना नायोबा आंनि डिस्क्रिप्शन बक्सआव लिंकखौ होगोन नोंथांमोना नायनो हागोन स' दा आं पेरासेलिंनि एक्सपिरियेन्सखौ लानोसै माबायदि मोनो स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायबाय थादो। फ्रेंड्स जों सफैबाय Coral Island ओमफ्राय जोंखौ बे स्पीड बोटजोंनो Coral Islandआव लाबोबाय ओमफ्राय बाबु किसुमान एक्टिभिटी दं जेरै बानाना राइड दङ ओमफ्राय सोरबा जुदि दैयाव दुगैनो लुगैबा दैयाव दुगैनो हायो। So friends, याव दिनै जों सान्दों एसे सी फुडखौनो एन्जय खालामनि स' नायनोसै मा मोनजायो। नै दा बे बानायनो थांगासिनो दं थाइ सालाद ओमफ्राय आं बे सिस्टेमखौ बिराद इन्ट्रेस्टिं नुदों ओमफ्राय नायदो नोंसोरबो माबायदि बानायो सालादखौ ओमफ्राय बे दा होनाया जाबाय कक'नाट सुगार होनो इसोरो नालेंखरजों बानायो एक्चुअलि आंनि मथे बे गुरसो खिन्थु इसोर होनाय मथे कक'नाट सुगार होनदों बेखौ ओमफ्राय बायदिसिना भेजिटेबल्स एड खालामगोन स' नायबाय थादो आरो एन्जय खालामदो इसोरनि सालाद बानायनायखौ।
So friends, दा जों थांफिननोसै क'रेल आइलेण्डनिफ्राय पाटाया बीचसिम पाटायाव एक्चुअली जोंहा लान्च खालामगोन दा थांनानै ओमफ्राय जोंना लान्चआ जोंनि बे पेकेजावनो इनक्लुडमोन स' दा जोंखौ मोनसे इन्डियान रेस्टुरेन्टाव लाबोदों ओमफ्राय बेयावनो लान्च खालामनानै जों हटेलसिम थांफिनसै मानोना दिनैनो जों बेंककआव थांफिनगोन स' फ्रेन्ड्स दा जों सफैबाय हटेलाव पाटायानि बीचाव ओमफ्राय क'रेल आइलेण्डआव थांदोंमोन ओमफ्राय थांनानै फैबाय माबा माबि एक्टिभिटि दंमोन बेयाव खालामनानै जों फैबाय स' दा जोंखौ बेंकक लांसिगोन स' दा टाइमा जाबाय 2:45 3:30आव गारि फैगोन स' जों रुमनिफ्राय अलरेडि चेकआउट खालामबाय स' जों ओरैनो दसे लबियाव वेट खालामनोसै गारिखौ ओमफ्राय 3:30आव गारि फैबासो थांसै स' पाटायानि एक्सपिरियेन्सआ गाज्रि नङा स' नायबाय थादो बेंककआवबा मा नुयो Bye. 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 Pattaya. So friends, आं बे भिडिअखौ बावनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोना अन्नानै आंनि नेक्स्ट भिडिअखौबो नायदो नेक्स्ट भिडिअ आङो जोंनि बेंककनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामगोन ओमफ्राय आंनि माने भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला काइन्डलि लाइक शेयार आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों